सारा बुंथिनानै गालांबाय जाहाथे जोंनि कर्मीफ्राबो तृणमूल पर्यायनि गासै लेभेलाव थानाय कर्मीफ्राबो गासै बाथ्राफोरखौ मिथियो मा अबस्थायाव दङ मा रोखोमै जोङो इलेक्सनखौ मोगा मोगि जागोन बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि चिफ सार बा जोंनि दोलोनि आफादगिरि আমি জিয়া সুবিধা হোৱাকৈ প্ৰত্যেকে আপোনালোকে আসনত বহি লওক खामानि मावगोन आरो फैगोन সকলোৱে इलेक्शननि একে দলৰ বিপিএফ পাৰ্মানেণ্ট মেম্বাৰ আপোনালোকে শৃংখলাবদ্ধভাৱে আসনসমূহত বহি লওক আমাৰ দলীয় কৰ্মীসকলে আপোনালোকক চাহ দিয়াৰ ব্যৱস্থা কৰি আছে যাতে সুন্দৰভাৱে প্ৰত্যেকেই চাহটো গ্ৰহণ কৰিব পাৰে আপোনালোকে আসনসমূহত বহি লওক মই বিশেষভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ দলীয় কৰ্মীসকললৈ বিশেষভাৱে অনুৰোধ জনোৱা হৈছে बेथ' बिनि बुंनाय बाथ्रा प्रेक्टिकेलि जोङो जि फिल्डआव जि नुदों गणशक्तिनि बिदि शक्तिखौनो जों नुवाखै কোনো कर्मी नुवाखै जेरखम फिल्डआव नांनाय दा बिपिएफ दोलोनि जिबायदि तृणमूल पर्यायाव जेरखम कर्मी दं दा बिदिसो जों नुवाखै दा बे बेसेबांखिनि शक्तिखालि बे निर्बाचना इलेक्शना फैगोन बेहाय जोङो दिन्थिनानै होगोन बेसेबांखिनि शक्तिशाली खोथायाव बुंब्लानो जाया जों प्रेक्टिकेलि नुगासिनो दङ जेराव बिथाङा फैदों 10-12 जनजों मिटिं खालामनानै थांदों सानैसो बिनि भागि भुगि बेफोरखौ लेंहरनानै मिटिं खालामदों आरो बिनि अनगायै जेबो खालामनो हायाखै दा बेखायनो बे जे जोंनि थाखाय बिराद माने गाव फेक्टर नङा होनना बुंदों फेक्टर नंगौना नङा बिनि थाखायनो माथा गरम जागासिनो दङ बेखौ जों नुदों आरो जोङो दिनैनि तारिखआव जों दाथियै बुंनो हायो निश्चितभावे बेयो कुनु जोंनि थाखाय बिराकरनिया दा এই बर्तमानसिम फेक्टर जानानै फैयाखै बे जों गनायाखै फैगोन इलेक्सनाव बेखौनो हाग्रा मावनायनि खेथियावनो जोङो सरकारखौ खालामनो हागोन ओरैनो सार जोंनि नैरोजा बेसेबांसो जागोन आल्टिमेटलि बेयाव बिपिएफ बिजेपि एजेपि बिदि जयैनो दारायनाय जागोन जयै दारायनाय जाया सिट सारनि खोथा थागोन नामा सिटनि एसे एडजास्टमेन्टनि खोथा थागोन जोंनि सिट सारा बुंगासिनो दङ जोंखौ सिगांबो बुंदों दाबो बुंदों दिनैबो बुंदों बिजेपिनो हयथ' 6टासो लेभेलाव बेखिनियाल' नेक्स्ट बिटिसि सरकारा जानांगौ बेखौ बिथांमोनाबो माने रोखायै जोंनो फोरमायगोन।